हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो ओमफ्राय आङो ना थाइजौ जाखुमानो नागिरदो न'आव रावबो गैया आरोना जोंहा आइमोना सकआव थांदो बैयो थोरसिखुरै दोनग्राया मा होनो बेखौ रेक ना मा होनो बेखौ बायनो होननानै थांदो आरोना ओमफ्राय बिसोर गैयियावनो आङो थाइजौखौ जाखुमानोसै थाइसे नङाबा थाइनै जागोन आं सुखिगोन नालाय ओमफ्राय माने थाइजौआ गोथावना बाबाया मोनजासे दोन होननानै जानाङा होननानै होनदों आरोना थेवब्लाबो आङो जानोसै ओमफ्राय सान्दुंआ बेसेबा दुंखादो आरोना दिनै ओरैबायदि सान्दुं गोसा ओइ थाइजौफोरा नै ओमफ्राय नै गाहायावबो दं मोनबा बाबुनोबो लांनांगोन ना हस्टेलाव बहा मोनजानो जा गिदिर जाखाबाय थाइजौआनो ओरैबायदि थखा थखासो थायखायो आरोना नै लिसु बायदि वाव जा थायखायो सान्दुं गोसा मा जागोन मा जाया थाइजौफोरखौनो जालाबायनोसै आं जानोबो सानाखैमोन खिन्थु आं नै थाइसेखौ नुदो गाख्लादो आरो नैयो ओमफ्राय बेखौ नुनानै आं दा जानो लुगैसिनबाय खानोसै ओमफ्राय दा जानोसै हारसिं होनलाय बेबो गिदिर ओमफ्राय थाइसे हानदेरबावनोसै आं एसे फिसा नायनानै नै बेयाव गोरलै दं एसे माने फिसायैनो अबे थाइसेखौ हानो अबे थाइसेखौ ओइ दाखालि दादालानि ऐसानि हाबा मोननायाव फैनायफोरा इयाव जोंनाव गारिफोर दोनफैजोबदोंमोन ना ओमफ्राय गथ'फोरा जि खावजोबना लांदो आरोना थाइजौखौनो ओमफ्राय आं दा थाइसे खाबावनोसै जागोन जाखुमागोन गैयियाव खिन्थु दायो खोन्थागोन भिडिअ होबानो नुखागोन ना जानोसै नै जा गोसाखा दिनै सान्दुङा आयु जाना बोरमाफोराबो सेस इयावनो थाजोबो बारान्दायावनो आं दा ओंखाम संग्रोनि र' ओंखाम सङाखैना लोगोफोर हानोसै आरोना आङो दा सान्दुं गोसा नाथाय ओरैबायदि बार फैखादो दिनै गोखैनाबाबो आं बारा गोखै जानो हाबांला दाना दसेनो हाथाय फैयो आरोना ओमफ्राय जाबायदि सान्दुङा नै मबाइला ओरैबायदि गुदुं जाजोब्बाय आंनिया सान्दुंजों होनगानो हालायाखै जा गुदुं जाखादों मोजांनि बानलुफोरा गायना होबावदो नै ओमफ्राय
आंनि साया गोसोम दं माथो खानोसै आरो दा बारा औ नायनो हागोन सान्दुङा हार आयौ माथो गेसावसो आनजालाय थाइसेखौ नायनोसै हार आखाइ साल'ग्रोखाबाय आंना अबाव संख्रि होनांगौ दा र'